BTR welcome. गोजोननायनि थाखाय BTR. गोजोननायनि थाखाय BTR. जौगानायनि थाखाय BTR. सोलायनायनि थाखाय थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जालांनाय BTR गोजोन गोरोबथाया आथिखालाव मोनसेनि उनाव मोनसे बेखौ गोख्रोङै भारत सरकार आरो आसाम सरकारा मावफुंनायनि जिखिनि माने हाबाफारि लाबाय थादों दा बे समाव BTRनि जिखिनि दफा बर' बिजोंनि थाखाय आलादा बिथोनगिरि गायसननाय बर' रावा लोगो सरकारि राव हिसाबै आसामाव मर्यादा मोननाय आरो लोगोसे बर' बिजोंनि LP स्कुलनिफ्राय कलेजसिम गासैबो भेन्सार स्कुलफोरखौ इन्स्टिटिउसनफोरखौ सरकारि खालामनाय आरो लोगोसे BTAD जि बिमुं बे बिमुंखौ सोलायनानै जौगा माननि BTR बिमुं होनाय आरो जोंनि जि सनितपुर बिश्वनाथजों लोगोसे खोलाहा थानाय बर' गामि गासैबो गामिफोरखौ सोसननांगौनि थाखाय जि बाउन्डारि कमिसन दानाय बे हाबाफारिया अलरेडि मावफुंजाबाय आरो दिनै मोनसे गोग्गाथाव आरो रंजाथाव दिनै आरोबाव मोनसे BTR सुक्तिनि बे दफा मावफुंजानायनि दिनै सान हिसाबै जारिमिनारि मोनसे सान बे जाबाय BTRनि बायजोआव थानाय बर'फोरनि थाखाय बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलखौ दिनै आसाम केबिनेटआ बेखौ पास खालामबाय आरो अर्डिनेन्सनि गेजेरजों बे बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलखौ दाफुंनायनि थाखाय आसाम सरकारा दिनै बेबस्था लाबाय दा बेखायनो BTRनि गासैबो दफाफोरखौ सम मथे मास मोनसेनि गेजेराव बा दान मोनसेनि गेजेराव भारत सरकारनि हम मिनिस्टार अमित शाह बिथाङा जेरैबायदि डाइरेक्सन होदों आसाम सरकारा बेखौ मावफुंगासिनो दङ दा बेखायनो BTRनि गेजेरजों बेयाव गोजोन मोनसे थासारि गायसनजानायनि जि हाबाफारि दङ आरो लोगोसे जोंनो मोनसे परिबर्तन नांगौ गोलाव सम बर' हारिया सोमावसारनायाव मुखुब जाबाय हाथियारनि सोमावसारनाय गणतान्त्रिक सोमावसारनाय आरो दिनै BTRनि गेजेरजों बयबो जौगानो लुबैदों बयबो परिबर्तन लुबैदों दा न'खरनि परिबर्तन गामिनि ओनसोलनि हारिनि परिबर्तन जों बयबो लुबैयो जोंनि अभाब अभियोग गोरिब गुन्द्रानि जिखिनि आंखाल जेंना जेंसि जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा साख्रि बाख्रि मोननांगौ खामानि मोननांगौ सरकारनि अनसुंथाइ आसनिफोरा प्रपारलि बेयाव इमप्लिमेन्ट जानांगौ जाहाथे खुनु जाख्ल'नाय गैया खुनु दुर्निति गैया बेबायदि मोनसे एडमिनिस्ट्रेशन गभार्नेन्स जोंनो नांगौ आरो दिनै BTRआ मोगथाङाव बर' हारि थांना थानायनि थाखाय गासैबो बिथिङाव जौगानायनि थाखाय गेरेमसा माहारि दानायनि थाखाय BTR ओनसोल BTRनि बायजोआव थानाय बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल दिनै दाफुंजाबाय आरो लोगोसे कार्बि आंलंनि बर'फोरनि जि ST हिलनि जेंना दङ बे जेंनाया फैबाय थानाय समाव भारत सरकारनि गेजेरजों मावफुंजागोन दा बेखायनो जोंनि ओनसोलाव गायसनजानो गोनां जिखिनि फसंथानफोर दङ जिखिनि इन्डास्ट्रियेल इन्स्टिटिउट बा जिखिनि एजुकेसनेल इन्स्टिटिउट इनफ्रास्ट्राक्चारफोर दङ दिनै बिनि हा नागिरनाया बे सोलिगासिनो दङ आरो बिनि गेजेरजों 1500 crore जोङो रां अनसुंथाइ मोननो हादों जों बै फसंथानफोरखौ गायसननायजों लोगोसे माखासे गोदान जों हाबाफारि प्रजेक्टफोर जों लानो हागोन दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफाद दिनै रौता दख'रा बर' बाजार दख'राया जयेन्टलि 16 किल'मिटार लामा बर' गामिखौ हान्थिनानै BTRनि गासैबो दफा मावफुंजानायनि थाखाय मोनसे वेलकाम खालामनाय आरो बे दफानि गेजेरजों गोजोन थासारि गायसननाय बिनि परिबर्तननि हारिनि आरो समाजनि बा ओनसोलनि परिबर्तन आरो लोगोसे जौगानायनि थाखाय मोनसे जि पदयात्रा बा पेडेल जात्रा जायखौ बुङो हानजा सुरनाय बे हाबाफारिखौ लादों आरो बे हाबाफारियाव बाहागो लानो मोननानै आङो जोबोद गोजोननाय मोनदों आरो गासैबो बाहागो लानाय दुलाराय बर' फरायसा आफादनि मिरुनि दख'रानि जिल्लानि आरो बेयाव गोबां हानजानि दैदेनगिरिफोर दङ गासैबो जोंनि रायजो राजा आइ आफा जोंनि आइजो बिथांमोनाबो बाहागो लादों गासैबो जोंनि संग्रामि मावथि बिथांमोननिसिम रायजो राजा बिथांमोननिसिम दिनै बे हानजा सुरनायखौ जाफुंसार महर होनायनि थाखाय बेखौ गोजोननाय आरो साबायखरखौ आं बावदों आरो फैबाय थानाय समाव दुलाराय बर' फरायसा आफादा BTR सुक्तिनि मोनफ्रोमबो दफाखौ टाइम बाउन्ड मावफुंनायनि गेजेरजों बर' हारि जौगानायनि थाखाय जोंनि जेंना जेंसि सुस्रांनायनि थाखाय बा NDFBनि जि रिहेबिलिटेसननि मेटार दङ दिनै भारत सरकारा बा आसाम सरकारा बेखौ गोख्रैनो सुफुंनानै होनायनि थाखाय जोङो मैयासो मोनसे मेलाव जोङो जिरायबावदों आरो बेजों लोगोसे केस उइथड्रयेलनि थाखाय जि हाबाफारि दङ बे हाबाफारिखौबो मावफुंनाय जागोन आरो लोगोसेयैनो जायफोर मार्टियार फेमिलि एक्स ग्रेसिया मोननांगौ दिनै 5 लाख करि आरो जोंनि गोबां अभारग्राउन्डआव थानाय बिथांमोननोबो दिनै माखासे स्किम माखासे माने प्रजेक्टनि गेजेरजों अनसुंथाइ होनांगोन गोलाव समनि आन्दोलनाव बड'लेण्ड आन्दोलन दुलाराय बर' फरायसा आफादनि BLTनि आन्दोलन आरो नै आथिखालाव
दा जि एनडिएफबिनि बा दुलाराय बर' फरायसा आफादनि सोमावसारनाय जाबाय बे सोमावसारनायाव गोबाङानो दिनै नोरजिया जानांदों गोबाङा जेल जानांदों गोबाङा दुखु खस्थ' भिक्टिम जानांदों आरो लोगोसेनो बै संग्रामि दैदेनगिरिफोरनोबो फैबाय थानाय समाव बिटिआरनि जि गोदान सरकार जागोन बे सरकारा जाहाथे मोनसे मोजां परिकल्पना खालामनानै बयबो संग्रामि दैदेनगिरि बिबानगिरिफोरनो जाहाथे मोजां मोनसे बिथांमोननो एंगेजमेन्ट बा बिथांमोननो मोनसे मोजां खामानि बेबस्था होनो हायो जों दुलाराय बर' फरायसा आफादा बिनि फारसे जेब्लाबो जों नोजोर लाखिगोन दिनै बिटिआर सुक्तिनि बयनिख्रुइबो मोनसे गोनांथार दफाया जाबाय 3.1 माने भिलेज इनक्लुजन आरो बे भिलेज इनक्लुजननि बाथ्राया जाहैबाय जे संकसनिफ्राय सिमुलुगुरिसिम बे मोनसे सिमा खानानै मिसिं अट'नमास काउन्सिलखौ डिस्टार्ब खालायाबासिनो मिसिंफोरनि काउन्सिलखौ माने कनफ्लिक्ट खालायाबासिनो जोंनि माने शहीद जाय जायगायाव बांसिन गहपुराव गोबां शहीद जाबाय बे जायगासिम बाउन्डारिखौ बोनानै बोरैहाय बर' गामिखौ जोङो सोसनजोबनानै लानो हायो बिनि थाखाय बाउन्डारि कमिसना खामानि मावगोन पिपि बार्मानि बाउन्डारि कमिसन दुलाराय बर' फरायसा आफादनि लेङाइ आफादगिरि जयन्त बसुमतारी बेयाव दङ आरो बेखौ लानानै बातासिपुराव बा माइनावस्रियाव बा भालुकपुङाव आरो गहपुराव मोनसे मेलबो जाबाय आरो बे मेलाव आंबो बाहागो लानो मोनदों रायजो राजाखौ जोङो फोरमायदों जे जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा जेरैखि जायाबाबो बाउन्डारि कमिसनखौ मोनफ्रोमबो ओनसोलाव भिजिट खालामहोनानै बै गामिफोरखौ सोसननायनि थाखाय जोङो नारसिनगोन हाबा मावगोन जाहाथे मोनसेबो गामिया बे बिटिआरनि बायजोआव थालाङा आरो बबेबा 50 किल'मिटार 30 किल'मिटार गोजाननि गंसे बा गंनै गामिया मायबा कारनाव बियो कन्टिगिउटिखौ जुदि माने मेनटेन खालायाबा बे गामिफोरा अट'मेटिकेलि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलाव थांगोन दा सनितपुर आरो बिश्वनाथनि गासैबो रायजो राजाया बुंदों जे जोङो बिटिआरावनो थानो लुबैयो 6 सिडुल काउन्सिलावनो जों थानो लुबैयो आरो जे ओनसोला जोंनि ओनसोलाव हाबनाय नङा बिटिआराव आं दहायनो बुंदों 30 बा 50 किल'मिटारनि डिस्टेन्सनि मोनसे मोननै बर' गामिया हाबसनाबो जानो हागौ बे अट'मेटिकेलि बर' कसारि काउन्सिलाव थांगोन दा बाथ्राया जाहैबाय मा जे सानैसो मानसिफ्रा गावसोरनि पार्सनेल स्वार्थनि थाखाय पार्सनेल इन्टारेस्टनि थाखाय दिनै गासैबो बर' रायजो राजाया माने 99.9%आ दिनै बिटिआराव हाबनो थाखाय रेडि जानानै दङ आरो गोबां गुबुनारिफ्राबो दिनै बिटिआराव सोसनजानायखौ दिनै लुबैदों गरखाफोरनि बाथ्रा उरियाफोरनि बाथ्रा सान्थालफोरनि बाथ्रा बिथांमोना आंनो फोरमायबाय थादों नाथाय माखासे आङो मुंखौ लानो सानाखै बयबो नुदों दिनै हाग्रामा महिलारिनि नेतृत्वआव मोनसे टीमा दिनै सनितपुर बिश्वनाथखौ लानानै मोनसे माने बिसोरो थासारि सृष्टि खालामदों आरो बे थासारियानो जाहैबाय जे बे सुबुंफोरा गावसोरनि पार्सनेल इन्टारेस्टनि थाखाय दिनै बे हाबाखौ मावगासिनो दङ दा बेखायनो दिनै बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिला दिनै जि दाजाबाय बे काउन्सिला जि केबिनेटआव पास जाबाय बे केबिनेट पास जाखांनायनि जि माने बेयाव माखासे फर्मेलिटिस दङ आरो बे उननि समाव बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलाव बबे बबे गामिया हाबगोन बे गामिफोरखौ नटिफाइ खालामनाय जागोन आरो बिटिआराव जेफोर गामिया सोसनजागोन बेखौ बाउन्डारि कमिसना माने क्लियार खालामगोन दा बेखायनो कन्ट्राडिक्सन जानो गोनां गैया आरो सनितपुर बिश्वनाथखौ लानानै जाहाथे रावबो हान्जाया पलिटिक्स खालामा आरो इउबिपिअनि जि दैदेनगिरि बिथांमोन दङ बिथांमोनाबो दिनै सनितपुर बिश्वनाथखौ लानानै राजनिति खालामनायखौ बिथांमोनाबो लुबैयाखै नाथाय माखासे सामसाफोरासो माखासे दालालफ्रासो दिनै बे हाबाफारिफोरखौ दिनै मावबाय थादों दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो स्ट्रंलि जोङो बेबायदि जे हाबा बेखौ हाबाखौ जों कन्डेम खालामो आरो बर' हारिनि जातिनि सार्थआव जातिनि इन्टारेस्टआव आरो बर' रायजो राजानि इन्टारेस्टआव जाहाथे बयबो खामानि मावो बयबो दैदेनगिरिफ्रा बिनि सायाव सानो आं बेखौसो आपिल खालामबाय